रामचंद्रघाटनि गोबां बिसिव जोंनि हिंदुस्तानी वानदि दखानि बर' तानो रंनो जों दिनै सारि बाखा ताबसो पର୍ଯ୍यন্ত 700 উপর सारि बाग जाखा प्रत्येकटा हिंदुस्तानी परिवार आनि गाँव सभानि प्रत्येकटा वानदि दखानि माने बाङालि अंशनि जनगोष्ठीनि बुरि रंनो जों सारि नगर कायसा कायसा जों साइट हुइ दङ जाता सिमिं कर किनो जमार दङ र एक बर दङ बर न जों बाखा गोबां बर बकलांखा म लालटिला जागा और बसन फाइरि फैका जाहाते गरिब अंशनि बरर असानि समय बर कासिरि कताल कानै मताय थांमानथो अमन सिनि नामानि एवं जों वानसगै दङ आगामी गोसांमा जरब वयस्क बरर नबो जों गणब दुलाय रगनान भवन दङ खाना चिनि रामचंद्रकानि जे बाकी अंश दंमनि दा इंगरजने फराय चिं 2000 ऊपर और टोटल जों आबन सेबो गोबांखा इंको जिकोनो नखुंनो जों और सारिनाय खतिं संमियानो बाक बायदिखा काम देखायनो जों तिरिक तिरिक असन जराव चिनि मा बुनरं बुसकांबो बरंनो जों सारियाफोर मम ब्लाइकन अफंका सर असमतानि बखौ माने तामो उलगरंग तामो कक्कसा मुंगङ जों असानि जरा लुकुर कसं कसं दङ जाहाते कोनो वालायमु बुलायमु जाहाते दंथुन शान्ति सम्प्रीति और दंथुन जतन कायसा हामजालायथुन मताय थांथुन बियायथुन रामचंद्रघाट निजत बर' जाहाते कायै काहाम करिंगा तंमानथुन अमन जोंनायो और जाहाते कोनो राजनीति संघर्ष तांथुन और कोनो सुवाग माइखाम सावयता देरालायथुन अमन जोंनायो और ने बर' काहाम करिंगा तंमानथुन निरापद तंमानथुन अमन सिनि नायनो अमन कसा